हाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोसे आंजों गोबां माने जोंनि बर'लेण्डनि आरो उदालगुरिनि लोगोफोर दङ जा रैमाल बिथां हाय बोलो जा रैमाल बिथाङाबो दाना गुवाहाटि थायोसै माने एसे हाई प्रफाइल जाबायथ' गुवाहाटि थायोसै आरो हाजिरासो मावो मा मावो हाजिरा मावो बुन्दु फुंखा खाख्लारि बिथाङाबो जोंजों उदालगुरिनिनो जोंजों लोगोसे दङ बिथाङाबो गुवाहाटि थायो बिथाङा माने लेबरेटरि खालामो नङा होमबा लेबरेटरि आच्छा आरो बिनि उनाव गोबां लोगोफोर दंबावो रिंकु हाय जहा हाय बोलो हाय बिथाङा जाबाय जहा बर' एलबाम एक्टर हाय हाय ये मेरा भाई है चले आं दिनै गुवाहाटियाव दंफैयो आरो लोगोसे इभिनिं वाक खालामदों बिनि उनाव आंजों लोगोसे लोगोफोर माखासे फंबायबो दंफायो आरोना गुवाहाटियाव इभिनिं वाक खालामगासिनो बेबायदिनो बेलासि समाव बेरायगासिनो जों थांगासिनो आरोखि ना मा खालामनो करुना बोथोर मास्कखौ लागायनांगौ जाखायो नङा होमबा मानसिफोरनि गेजेरावहाय बेराम सोरजिदों बे बेरामनिफ्राय गोजान बा बेराम जायै बायदि थानो थाखाय जों माने नैबे मास्कखौ गारनांगौ आरोना नङा होमबा मास्क पहनो यार ओके नै जा बुन्दुआबो मास्क गानबाय आरो जोंहा नै सिगाङाव लोगोफोर दंबावो बुन्दु बिथांमोना जोंनि बुन्दु हमारा दोस्त ये भी है रिंकू दैमारी फ्रेंड है वो भी और सारा मेरा दोस्त लोग है इधर वो है स्केलर हाय बोलो इधर हाय या इन लोग भी फ्रेंड है सो डिप्रेशन कि कैसा करी दाबो लेबरेटरि क्लास खालामो इभिनिं वाक खालामदों गुवाहाटियावहाय आं गुवाहाटि दंफैयो बुन्दुफोर आंनि जा भिडिअ इसेबां हाई प्रफाइल जानाय नङा आरो केमेरानि एंगेलफ्रा बा केमेराया बारा मोजां नङा नोंथांमोना मोजां नुनाय नङा भिडिअखौ जानो रैमाल दङ रैमालखौ नोंथांमोना नुखाबाय आरो खनसे खिथिबावनोसै हाय होनलाय जों बेलासि इभिनिं टाइमावबाबो माने एसे सम बारबाय माने दैमा सेरावहाय बेरायनायफ्रा नै दैमाया बैजों माने जोंखौ माने हाबनो होआखै आरोना माखासे बेंगिरिफोर थायो नालाय बिथां बेंगिरिफ्रा माने जोंखौ सिङाव हाबनो होआखै एन्ट्रि जानो होआखै स' जों बेक जाफिनबाय आरो आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरो आंनि जायफोर साबस्क्राइबार नोंथांमोना माने शेयार खालामनो दाबाव आरो फारियै जायफ्रा आंनि भिडिअआवहाय नोंथांमोना गोदान जागोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव मानोना एसेबाबो खस्थ' खालामनानै नोंथांमोननि सेराव आं भिडिअखौ बानायदों इन लोग है मेरा सारा दोस्त लोग है ना रिमाल इधर हाय बोल दो यार रिमाल इधर हाय बोल दो सोरां बारांनो बन्द जायो गोदोनि गुवाहाटि नंलिया माने गोदोबा 11टा 12टा बाजियाव बन्द जायोमोन नङा होमबा रिमाल 11टा 12टा बाजियाव बन्द जायोमोन गोदोबा माने दायो 16निफ्राय ना 4टासिम खुलिसिगोन आरो 4टासिम खुलिसिगोन 16निफ्राय 3टासिम माने दुकान खुला 3टासिम नहीं माने अच्छी तरह से मुंह भी दिखाई नहीं दे रहा है मास्क पहन के रखा है तो मास्क पहनना चाहिए ना अभी हाँ कोरोना का टाइम है मैं भी पहन लिया है लेकिन थोड़ा ओपन करके रखा हुआ है बुन्दुफोर गुवाहाटियाव माने दायो सिगां 11टा बाजियाव बन्द जायोमोन दायो माने सोरां बारांनो गुवाहाटि टाउना बन्द जायो आरोखि ना Rico, we are roaming around there in Guwahati, so because the Guwahati is the all everyone the lockdown, then also we are roaming around there. Malam beri kuliah ke Katapin.
16 July. You can come, you can meet us and you can enjoy us and party. I'm going to say 16 July निफ्राय लकडाउन एसे खमायना ओरैबायदि बन्द माने 16 निफ्राय 4टा निफ्राय लकडाउन एसे खमायसिगोन नोंसोर फैनो हागोन मोजाङै शपिं वगैरह खालामनो हागोन that's all thank you okay thank you माने अपेन जासिगोन ना लोगोफोर दायो माने पुरना बोथोर नालाय गासैबो दायो ब्लक माने बन्द बर्थमान लोगोफोर नोंथांमोनाबो मोजाङै नायदो नै गुवाहाटी सोहोरा बन्द गोनजा everything is closed there's nothing in shop we're roaming there is no shop we're roaming लोगोफोर जोङो माने गुवाहाटीयाव दङमोन नालाय ब्लगिं भिडिअखौ नोंथांमोननो गुवारै बेखेवनानै खोन्थानो हायाखैसै ओइ बन्द नों बेखौ बोफायनो नागिरदों बोफाय नै लामाया गुवाहाटी सिटी जोंनि गुवाहाटी सिटी आमार गुवाहाटी टाउনত बर्तमान बन्द কি কম ন বৰ্তমান লকডাউন সকলো বন্ধু সকলে জানে না ইভিনিং ৱাক আমি কৰি আছো বাট দোকান পোহৰ সব বন্ধ হৈ গ'ল এতিয়া বৰ্তমান দোকান পোহৰ সব সকলো বন্ধ হৈ গ'ল ভিডিঅ'টো এইখিনিতে মানে সমাপ্ত কৰিব বিচাৰিছোঁ আৰু অকণমান দেখাম বাৰু ভিডিঅ'খন চাই গৈ থাকক ন जों मर्निं माबा मर्निं नङा इभिनिं वाक खालामनानै आरो जाहा बिथां रैमाल फंबायमोन थानाय आरो जाहा उदालगुरिनि लोगोफोर थानाय जायगायावहाय माने खाथि सेरावनो प्लेग्राउन्ड दङ गेलेग्रा फोथार स' बेयाव जों रेस्ट लादों लोगोफोर गुवाहाटीयावहाय आरोना स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय नङा होमबा लोगोफोर आं मा बुंबावनो लोगोफोर एसेबां इउटुबाव पपुलार जानो अननानै शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो साबस्क्राइब लाइकआ सोर खालामनांगौ गोदान आंनि जायफोर भिडिअखौ नायगोन बिथांमोना लाइक साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो आंखौबो सापर्ट खालामदो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोना नुबाय थागोन दा नोंथांमोना माने लाइक साबस्क्राइब कमेन्ट शेयारखौ बांसिन खालामबानो मोजां मोजां खिथिगोन दा आङो बा खेला दे लोगोफोर बाय बाय सेंग्राफोर वा दिसम बाय बाय लोगोफोर गुड नाइट बेलासि मोना मोनासो लादों नालाय भिडिअखौ गुड नाइट बाय बाय